हादरसा सोरखारा बायदि बिथिंनि सिखाव फालांगिरि खालामनायनि हेंथायै गोख्रों नोजोर होनायजों लोगोसे बेफोरबायदि हाबायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि हाबानिफ्राय खायसे सुबुङा दासिम गोजान जायाखै, अदेबानि सिखाव फालांगि खालामनाय जाथाया सोलिबाय थादों। बेबायदि समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि साबकाटा पुलिस आउटप'स्टनि पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे इसिङारि सुलुंनि बिथा खालामनानै आसाम बंग सिमायारि ओनसोलनि फाख्रिगुरि गामियाव गुबुन हादरसानिफ्राय सिखावै लाबोनाय माब्रै मोसौखौ हमनो हायो। गोथौ ओनसोलनि गामिनि हाग्रा सिङाव दोनखोमानाय थासारियाव हमनो मोननाय माब्रै मोसौखौ खाबु लानानै आसामाव दैथायहरना फाननो नाजादोंमोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोयो। गुबुन फारसेथिं गामि गोथौनि हाग्राबारिनिफ्राय माब्रै मोसौखौ हमनो हादोंब्लाबो बेजों लोब्बा थानाय सासेबो सुबुंखौ हमनो हायाखै होननानै पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोबावो। आरो लोगोसेनो बे हमनो मोननाय मोसौफोरखौ साबकाटा पुलिस आउटप'स्टआव लाबोनाय जायो होनना मिथिहोनायजों लोगोसे बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो होननानैबो फोरमायबावो। मा खालामनांगौ?